anh mà sẽ hello everyone. Hello everyone. Là bộ của tên này hai đây là sẽ sudah menghadap ke hello các bạn. Sandeep Andana Johar Sandeep Johar and thank you very much मेरे एल्बम स्ट्रीम आने के लिए। संदीप जौहर झारखंड से बोला, अच्छा आप झारखंड से हो ना, थैंक यू वेरी मच। रतन हाय रतन, कैसे हो, थैंक यू वेरी मच मेरे एल्बम स्ट्रीम आने के लिए। लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज। संदीप ने क्या बोला, जरहर का मतलब नहीं मालूम है क्या बोला, जौहर का मतलब नहीं मालूम है क्या बोला, नहीं मालूम है। हेलो गाइस, लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज। जगतर सिंह ने क्या बोला, कुपा फुल, अच्छा बाकी खाने हाय सर कैसे हो आप बोला, जी मैं अच्छी हूँ, आप कैसे हो। संदीप ने क्या बोला, जौहर का मतलब अच्छा नमस्ते होता है बोला। ओह थैंक यू बताने के लिए, थैंक यू वेरी मच। लाइक करो प्लीज, लाइक नहीं किया तो। संदीप ने क्या बोला, कुछ सुनाई नहीं दे रहे बोला, दे रहा बोला, अच्छा सुनाई नहीं दे रहा क्या।
Komalnya क्या बोला hai abon dan na hai agai sum ngaman ke hai abon dan hai. Thank you ang niệm lịch sử bên này như ta kể na lấy cái bà lấy cái đà cái mến sầm đơn phải đừng ba rơi phải lấy ba in đà na. Thank you ang niệm lịch sử bên này như ta cái Marco Ball sầm đơn apa sih sona anda na để di benang sona aku berdama berdai like cái đó sona per agai men like cái đó please con hè bây giờ sầm đơn berdama na mezang ane pas indah na để mezang sazan buat na sampai sầm đơn na Kazri sơn dan na Kazri siara bây giờ Vinas với dengan na Vinasมีคนไทยใช่ไหมแบบนะเอกอาเคสVinas like kan vậy na Vinas like toแบบนะ thank you very much Vinas like देने के लिए Vinas on बोला खबर drama pada ya Vinas masa semdana ang berhebai bazai like by thank you like kan entah karena semdan macam dan memandang engkam zabai nama bazai dana sansuni engkam zakang bai agai omprai nang halai samdan mang pri janai men bây giờ sầm cho nó đâm ba giờ ya LV hơ ba angni screen ba giờ ya LV hơ ba angni screen khơi na thạc khai ba giờ in đừng đừng có ná thank you angni LV khơi về thằng nên thạc em na thank you very much bây giờ Sandeep Amanda आपका वीडियो देख रहा था आप संतली सॉन्ग में डांस कर रहा था बोला संदीप थैंक यू मेरी वीडियो देखने के लिए ओमफ्राय समझना मन जाबाय बाजै इंदरना जाबाय बाजिंदो जाबाय आरोना मा ओंख्रि जाखो समझना बाजै आदाखौ नुथारा माथो होनदो आरोना नोंदाया फैयाखैनो ना ओंखायनो नुवाखै आरो Pun jadi nama dia ni siapa? Mana? Ini cuma waktu on kalau dia ni masih. Hello Legafer bây giờ đi xem cái hai đợt na hai và giờ lại má ông khi giả cơn đợt na
ओंख्रिया जोंनिया माबा मा होनो थारुनजों दाउमोन आरोना आगै ओमफ्राय जोंहा सन्दीपा मा होनदों इंस्टाग्राम में हो आप बोला इंस्टाग्राम हो में हो आप बोला इंस्टाग्राम ओमफ्राय जोंहा डिम्पल ना हाय होनदों ना हाय डिम्पल डिम्पल मा खबर होनदों आरोना खबरा मोजाङानो आरोना नोंनियालाय माबोरै थेंकिउ आंनि लिसना फैनायनि थाखाय संदीप मा होनदों इंस्टाग्राम आईडी है आपका बोला इंस्टाग्राम आईडी मेरा विश्व को भी है मेरा ही नाम है संदीप ओमफ्राय जोंहा सोमदोन ना मा होनदों इंस्टाग्रामाव नाम आंना नामा नोंना बाजै दाना मा नाम होनदों नामा इंस्टाग्रामाव नेम नोंना बाजै होनदों इंस्टाग्रामाव आंनिया विश्व कबि आरोना नामा ओमफ्राय जाय हिन्दिया मा होनदों हाय होनदों आरोना सोर सोर लाइक होआखै लाइक होदोब्रा कौन लाइक नहीं दिया लाइक करो अविनाश थांबाय नामा जसिला अच्छा नार्जारी आंना सिस्टार फैदों ना हाय सिस्टार हाय ओमफ्राय जोंहा सोमदोना मेरा बाजै को लाइक करो जल्दी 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 होनदों आरोना मेरी बाजै को लाइक करो जल्दी जल्दी बोला Jessica dari sister mana like dan bana thank you sister like na inta ka thank you very much hello ओमफ्राय जसिला सिस्टारा मा होनदों हाय सोमदोन होनदों आरोना देखो जालायबाय आंना माबाया टाइमखौनो सोलायनांसिगोनसो बिदि टाइमाव मा जायो नै ओमफ्राय सोमदोना येस टेल मी होनदों आरोना बुंनो थिनबाय नै ओमफ्राय जोंहा जसिला सिस्टारा मा होनदों मजं जारलासो
बारबो बारदों ना बाहेराव जा बारदों खिन्थु अखा फैथ'वाखै आरो ना बेलेगखै हादों नामाथाय अखाया जोंनिखै गैथ'आ आरो ना ओमफ्राय सोमदोना मा होनदों ससिला what happened आरो ना ससिला नङा ना जसिलासो ना ओमफ्राय जा बिरगोन फैदों बाजै माथो गोरलै साफा नुथारदोंलै होनदों ना अ नंगौना बिरगोन ओमफ्राय सोमदोना दे होमबा बाजै होनदों ना थांसै नामा सोमदोन दे होमबा बाजै ससिला मा होनदों नेट प्रब्लेम होनदों आरो ना प्रब्लेम जालायबाय नामा आंनियाला सिस्टार जारलासो फुङाव होबासो एसे नेट मोनसिगोन बा मा आङो बेलासेबाथाय नेटआ फैना फैलासो लायो नालाय बिरगोन ना मा होनबाय खावना लायगोन बिदि जादों आं नोंखौ बाजै होनदोंना अ नंगौ नामा आगै सना लाइक होदो बिरगोन लाइक होआखैबा ओमफ्राय खबरफ्रा माबोरै जा बिरगोन ना मा होनदों आदायालाय फैयाखै ना मा होनदों आरो ना फैयाखै नोंनिया फैथ'वाखै सोलाबाखै नामा बिरगोन ना मोनदों बहा दं होनदोंमोनलाय होनदों ना बहा दं होनदोंमोनलाय होनदों आरो ना माबा नेपाल बर्डाराव आरो ना सरि भुटान बर्डार नेपालसिम थांलायलांबाय भुटान बर्डाराव आरो बिआर बसुमतारी सफैनो हादों ना मा ओंख्रि जाखो आब' होनदों ना ओंख्रिया माबासोमोन आरो आगै थारुनजों दाउमोन आरो ओमफ्राय जा सोमदों ना मा होनदों गाबोन फैगोन दे बाजै लाइभआव होनदों आरो ना गानफैनोसै आरो ना दा थांथ'नोसै नामा सोमदों बिबर' थेंक इउ आंनि एडमिसनाव फैनायनि बिआर थेंक इउ आंनि एडमिसनाव फैनायनि थाखाय आरो ना लाइक होबा लाइक होदो ओमफ्राय खबरफ्रा माबोरै आरो ना ओमफ्राय जोंहा नोजोर फैदों आरो हाय बाजै सना मा खबर होनदों खबरा मोजां आरो मोजाङैनो दं अबिनाशआ नायखुमाबाय ना मा जाखो अबिनाश ओमफ्राय बिरगोन ना मा होनदों जोंनिख्रुइ बांसिन मोनो खोमालै होनदों आयो मोनाहाय मा
ओमफ्राय सोमदोना मा होनदों गेम गेलेनो लिंदों लोगोफोरा होनदों आरोना मा गेम गेलेनो नागिरदोंलै बल खेला नामा सोमदोन मोजां सोमदोना सोमदोना मा होनदों बुं बिदि बुं बिदों ओमफ्राय नोजोरा मा होनखो बाजैयालाय मासे समायनाथारलै होनदों लाइक होबावाखै खोमालै नोजोरा लाइक होदोब्रा नोजोर ओमफ्राय बिरखो ना मोनखो बाजै बेसेबां मोनो दा आदाया रांखौ आच्छा आदानि रांखौ आं मा बुंबावनोलै ओमफ्राय जोंहा सोमदोना मा होनदों बाजैयालाय आच्छा पाबजि गेमखौ सिनाया नामा होनदों आरोना पाबजि गेमखौ सिनायालै आङो सिनायाथ' आरो आङो गेलेयानोबा होमबा बेखौसो गेलेनोसै आरो नोङो ना सोमदोन दे नोजोरा बाजै नोङो आंना गामियानो गैला मा गामि बावबाय आङो सोमदोना दे होमबालाय बाजै सना होनदोंना दे गेलेदो दे होमबा दे शंकरा मा होनो जा बबेनि जाखो नों बाजै होनदोंना आङो बङाइगावआव थायो आरोना ओमफ्राय ओरैनोथ' गामिया पानबारि आरो नोंलाय बबेनि जाखो शंकर ओमफ्राय बिरखोना मा गामि गैया बाजै होनदों आरोना पानबारि गामिया ओमफ्राय आं बङाइआवसो थायो आरोना शंकर सोर लाइक होआखै लाइक होदो ओमफ्राय जों कमलफोरजोंनो बिउटिफुल आब' सना होनदों आरोना थेंकिउ आगै सना ओमफ्राय जोंहा शंकरा मा होनदों माजि नाथि आं बाजै होनदों ओमफ्राय नोजोरा मा होनखो कारेन्ट गैया नामा बाजै सना होनदों कारेन्ट गैयाथ' आरोलै थांलायबाय दहाय फुङावबो थांलाय फैलाय ओमफ्राय दाबो बार बारबायबो थांबायबो आरोना बार एसे बारदोंमोनहाय थांलायबाय ओमफ्राय बिरगोना मा होनखो आङो बरपेटानि होनदों आरोना बरपेटानि आरो नोङो ना बरपेटा टाउननि नामा बिरगोन बिरगोना मा होनखो UPS लाइ मा जाखो होनदोंना ओमफ्राय बिरगोना मा होनखो एसेबां सेफ्राथारलै बाजैयालाय होनदों आरोना सेफ्रा माने मानि सेफ्रा जाखो एवगाबा गरमाथ' थानो हायामोन दहाय बाबरे बाब ओमफ्राय बिरगोना जोंहा मा होनदों लाइट अन खालाम बेटारिया बेनोथ' गैया सानदोंमोन आरोना गैया आरो
बिदि लालायनो हाया ओमफ्राय नोजोरा मा होनदों लाइक दान बाजै सना होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय नोजोर दासो आरोना दे लोगोफोर बबाव दंहैलाबो सोर दं ओमफ्राय जोंहा बिरगोना मा होनदों एसेबां दरमाहा मोनो आदाया बहा दोनदों फैसाखौ होनदोंना नंगौ हा सिङाव दोनदों खोमा मा बुंबावनो आरोना लाम्बि काहानि थासै आरोना बयहाबो ओमफ्राय जोंहा नोजोरा मा होनखो बाजैया खोन्थालाया आंनो बा दे बाजै सना होनबाय आरोना आदसा माखौ लायो माखौ खिथानो नोंनोलाय दा शंकरा मा होनदों नोंसा सोर दङ जाखो बाजै होनदों जोंहाथ' बुरजा मानसिफ्रा बुरजाथार आरोना शंकर ओमफ्राय जोंहा बिरगोना मा होनदों जोंनिख्रुइ बांसिन मोनो खोमा होनदों आरोना नोंबा बेसे मोनोबा मोनबाबो मा बुंबावनो आरोना नों मायाव मावोबा बिरगोन खिथाहरलाय नों मायाव मावो ओमफ्राय जोंहा नोजोरा मा होनदों बाजै बिनानाव दंब्ला हरलै खालि पस्ट जाना दं होनदों आरोना नंगौ नामा बिनानाव दङ नांगौ नामा नोंनो ओमफ्राय जोंहा बिरगोना मा होनदों मा मैना माथानिसोलै आं बाजै होनदों आरोना आदसा मैना माथानि oh iya tôi bacanya lagi enggak मैना माथानि जालायबाय मा मावो ओमफ्रायलाय नोंलाय बिरगोन फैगोन ना फैलालै लाइनालाय बिराद गोबावजोंसो फैसिगोन बायदि मोनबाय आङो बे लाइनखौ ओमफ्राय जों बिरगोना मा होनदों आंनोबा बिनानाव गैया होनदों दाखालि अह नोंबो सोंखांबाय नामा Rizak dana good evening sister like dan ten dana thank you Rizak like देने के लिए good evening मेरे लिस्ट में आने के लिए thank you very much hello friends
Dimple Hai Dana Hai Dimple ओमफ्राय जोंहा बिरगोना मानखो बाजै थांनोसै सम जाबाय उपाय गैया सरकारनि माइरं जानाया होनदों आरोना अ दे माथो खालामनो आरोना ओमफ्राय नोजोरा मा होनदों बाजैया सिख्ला मोनबा लासिगौमोन आं बाजै नोंखौ होनदों आरोना नंगौ नामा ओमफ्राय जा उइन्टार सफैनो हादों आरोना लाइक दान होनदों आरोना थेंक इउ लाइक देने के लिए उइन्टार ओमफ्राय बिरगोना जोंहा बाय बाय बाजै होनदों आरोना बाय बाय बिरगोन थेंक इउ आंनिखौ माने हेफाजाब होफैनायनि थाखाय आरोना आंनि एलबियाव गोजोननाय थाबाय आरो जा उइन्टारा अन होनदों आरोना लाइनाबो बिदि खालामना होयोलै सानफ्रामबो अखाबो खोरोमगासिनो आरोना होमबाबो हाथ'वाखै आरो दायोसो हानो हागौ नामा नोजोरा मा होनदों बाजै आंनि बाजै आंनि जा खनसे नायलाय सना बाजै ना मा होनखो दे लोगोफोर सोर दङ मोना Bentar, oke Lika. नोजोर बाजै सासे नायदोंलै आंनो होनदोंना सासे नायदो होनदों आरोना अ नागिरना मोननो नागिरबाबो मोना माथो Makra, hai Dana, hai Makra. Makobor, Makra, thank you. Ang nilbus na binenta ka, thank you very much. Nilbus na mani kita Makra. Kengkra. Ubinasa naigasner na. Unspeeded like dan sister mola. Thank you. Like dene ke liye sister. Baca uraman ke. Nazar Bosomotari, please join me बोला. नजर join होने के लिए बोला आपको माक्रायमान के मा खालामदों बहानि नों देरना मा खालामदों देरना जेबो खालामाखै ओमफ्राय आङो माबा आरोना बङाइगावनि माने बङाइगाव थायो आरो आङो
ओमफ्राय जा आंसना केवल माकरा का मतलब बंदर है हा हा बोला माकरा का मतलब है स्पाइडर को बोलते हैं आंस ओमफ्राय जा नोजोरा मा होनखो बाजै मा ओंख्रि जायामोन दहाय होनदोंना ओंख्रिया थारुनमोन ओमफ्राय थारुनजों दाउ ओमफ्राय उनथारा मा होनखो बिरगोन जइन मी प्लिज होनदों आरोना बिरगोना थांबाय नामा बिरगोनथ' चला गया होगा बाय लिया था ओमफ्राय आंसआ जोंहा हास्राय ना अरे भाई सॉरी अविनाश आंसला अविनाश ने हाजरा है आंस ने गला हमारे लैंग्वेज से बोलता है बंदर अच्छा हा बोला अच्छा माक्राया मा जब खालामो नामा नों खालामो नामा नों बङाइगावआव होनदोंना जब खालामा आङो फिसालाया माबायाव फरायो आरोना डिफेन्सआव ओमफ्राय जा अविनाशा हास्रा है संजीत क्या कर रहे हो मम्मी है moi I am friend Mami I am friend माक्रेमान के आतसा नोङो मेरिटसो नामा बिदिबा बोराया मा खालामो नोंना होनदाना आङो मेरिटसो बोराया बिसाव मावोमोन ओरैनो ओमफ्राय नोजोरा मा बाजै अखा हादों नामा होनदों बाजै सनान अखा हाथ'वाखै आरोना बारदोंमोन आरो ओमफ्राय दा एसे बार गाबाय नामाथाय बेखायनोथ' कारेन्टआ थांलायबाय बार बारनायखायनो माक्राया मा जब बोरायना होनदोंना खिथानाय प्लिज बाजै गोदान खिथानोसो लाजिलायलांबायलै आङो मा मावनायखौनो माबा SSB आव मावोमोन ना ओमफ्राय जा केआर बि फैदेरना what are you doing इंग्लिश नहीं आती रे भाई KRB कुछ नहीं कर रही हो LB दे रही हो ओमफ्राय KRB क्या दे दिया भाई थैंक यू KRB मेरी LB स्ट्रीम में आने के लिए ओमफ्राय नोजोरा बाजै ब्लु हरलाय होनदोंना नोंनोसो ब्लु नांगौ आच्छा आंना बिदिनो दे दा ब्लु थुनानै माबासो जाना लायगोन आयो थांखो सेकेन्ड होबाय आं ओमफ्राय माख्राय मा होनदों बा बरिया जब SSB बा आरामानो नों बोरायजों थाफाया नामा बाजै होनदोंना आं बोरायजों थाफाफेराखै आरोना थांफेराखैबो ओमफ्राय KRB आ मा होनखो I am friend mami आच्छा
आला फैबावनोलाय लाइ नालाय मबाइलाबो रेजें जाबायना बिरलांबाय थायो हेलौ लोगोफोर अबाव थांला जोबखोथाय ओमफ्राय मा क्राइम आलायखो थांफारा इन्जय खालाम फुजिफ्रा बिजिनि जायो दे थांफा आं थांफानो बायो ओंखायनो थांफाफेराखै आङो खनसेबो थांफाफेराखै आङो बायो आरोना ओमफ्राय रितिका फैदो जोंहा हाय होनदों आरोना हाय रितिका थेंक इउ आंनि लुसुनाव फैनायनि थाखाय नोजोरा बायबाय बाजै जाबायना थांसै बेदर लायनोसैलाय नामालै दाबायदिबा बेदर लायोना बायबाय होनखो मानो मेसेजखौ दानखो नोङो मा जाखो बेलाय बायबाय होननायालाय बायबाय होननानै मानो दानखो दे माबा ओमफ्राय दा माख्राया मा होनदों आंना सिटि मारि बायलै बाजै सना र' आंनि बोराय बादि सिटि साबानो आदसा थांनांगोन दसे थाना जयेन जाफिननोसै नोंजों बाजै सना होनदोंना दे जेबो नङा आरोना ओमफ्राय नोजोरा भलियाम भलियाम थुनो मानो गैया जानांगोन जाखोना गोसाथार ओमफ्राय सोमदोना बाजै मोनाबाय नामा होनदों मोनायाखैमोन मोनानायालाय कारेन्टसो गैया आरोना न' सिङाव नालाय ओंखायनो खोमसि जाबाय आरो ओमफ्रायनो अल भलियाम नोजोर एसएमएस डिलेट करने पाया करने पड़ा नापा डिलेट खोमा आरो एसएमएस डिलेट करना पड़ा ना जेबो नंला दे ओमफ्राय जोंहा रितिकाया माने इउ आर भेरि सुइट एंड किउट होनदों आरोना थेंक यू रितिका अब कहाँ से हो रितिका ओमफ्राय नोजोरा जादों दे फरायनाया जाबावबाय ओमफ्राय नोजोर जादों दे फरायनाया होनदोंना आदसा
रितिका वेस्ट बंगाल। अच्छा वेस्ट बंगाल, आप वेस्ट बंगाल से है। मेरे चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ रितिका। कौन कौन लाइट नहीं क्या लाइट करो प्लीज। लोगोफोर सोर सोरबा लाइट होआखैबा लाइट होनानै होदो आरोना। रितिका यस बोला। रितिका ओके न्यू ओके इन न्यू बोला। जल्लालै लाइनाबो मुस्कुराने के मुस्कुराने हाय हाय रितिका बोला मुस्कुराने ओमफ्राय जेरा बुथुमाक दिखि केने মই মই फट खाबा मन जावा नाय। হয় নাকি রে नजर। नजरा मानदे नालाय बौ तुमाक दे इमान धुनिया बौ बोला ना रितिका यू आर फ्रॉम आसाम बोला यस रितिका फ्रॉम आसाम है। yang nasa lalai isu jaskin nama karena lalai lain skin searchlight माबा मोनसे लायनांसिगोन आरोना जानाय नंला नङाबा। बेखौसो स्रां स्रांलै बेखौसो लानोसै आङो। अबिनाश आंनि लिंक लागाय आंनि लिंक लागाय माने अबिनाश रोङा ना माबोरै लागायनांगौ ओमफ्राय जोंहा नोजोरा मा होनदों वो तुमक नंबर तुम्हार नंबर दीबो मक बोला डीएम रे डीएम नजर अविनाश माबोरै कैसे करता है बता दीजिए माबोरै खालामोबा बर' रोंखागौ ना अविनाश नोङो ओमफ्राय जोंहा रितिकाया मा होनदों लिंक आच्छा लिंक गैया माने सोरखौ नुलै आंनि लिंक ओमफ्राय जोंहा रितिका होनदों लिंक गैया होनदों आरोना आच्छा लाइट गैयासो होनदों रितिकाया लाइट गैया लाइट गया लाइट नहीं है रितिका
ओमफ्राय जा मुस्करानाया मोनखो मा खालामदों बरा खालामदों ब्रा होनदों आरोना माने एलबि होदों आरोना ओमफ्राय जा नोजोरा मा होनदों किटिका किटिया दिबमक बगला बर्नालि हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै बर्नालि हेलौ थेंक इउ आंनि एलबुसनाव फैनायनि थाखाय आरोना आं गोदान बायदि मोनदों आरोना दावगासि उपेन बसुमतारी आरो माथो खोमसिसो होनदों लाइन गैया ओंखायनो खोमसि आरोना ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबुसनाव फैनायनि थाखाय उपेन लाइक होदो लाइक होआखैबा सोर सोर गोदान फैदों ओमफ्राय जानो जिरायनाय Deka ओमफ्राय नेरसोन फैदो आरोना नेरसोन थेंक इउ नेरसोन गल जादों माने इदि खालामबाय थादोंलै नोङो ब्लक नों इदि खालामबाय था माने इदि खालामदो जेनेबा नोङो दे मोनला नोङा मोनला वारनिं होखाबाय आङो नों मोनखाला ओमफ्राय आंहासो आन्दायलायबाय ओमफ्राय जोंहा गैया दे गुबुनबो थाखोथाय नैयो नोजोरनिफ्रायसो ओमफ्राय एस एम फैदो आरो जोंहाना लाइक दान आगै होनदों थेंक इउ सिस्टार हो जायाखै नङा ओमफ्राय नैयाव सोरनिबा थांनांगौ नामालै एस एमआ अन होननाय जादों होनदों नामाथाय सिस्टारा ओमफ्राय नोजोरा एस एम बाजै होननानै गाबज्रिदों नै ओमफ्राय नोजोरा नेट गैया नामा होनदों आरोना नेट प्रब्लेम जादोंलै मा बुंबावनो आरोना ओमफ्राय नोजोरा मा जाखो होनदों आरोना जादों बेमारा मबाइल बेमारा गल गल बेमार ओमफ्राय जोंहा दिंगाखौ सफैनो हादों आरोना लाइक दान बाजै जिउ सना होनदों थेंक इउ दिंगा लाइक होनायनि थाखाय आरोना आरो आंनि एलबुसनाव फैनायनि थाखाय अबिनाशा गुड बिके बोला अच्छा जाबाय नामालै उइनास हो गया क्या
ओमफ्राय दिंगाया मा होनदों नाइस टु बाजै जिउ सना होनदों ना ओमफ्राय अबिनाशा फिन लागाय होनदों आरोना फिन लागाय लागायबाबो अबेमोन Caranya saya kenal lah Avinas. Wakini wadeko Avinas. ओमफ्राय जोंहा बरनालि फैदो दिंगाया मा होनदों अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बरनालिया मा होनदों मा खालामदों होनदों नै एलबि होदो आरोना ओमफ्राय जोंहा दिंगाया मा अबिनाशा जादोंमोन होनदों आरोना जादोंमोन ओमफ्राय जादिया नामा ओमफ्राय अबिनाशा मानो बोखारखो आदसा बोखार जाबायसो होनबा एबार अबिनाशा फिन र' बोखार जादोंसो नामा एबार जाबाय ना आरोना एबार जाबाय खोमा नोजोरा थ' लास्ट वार्निं होखो नों बिके होनबाय आरोना नों माथो इदि खालामबाय थायो आङो रागा जोंबायना ओमफ्राय सिंगेल बया मा होनखो गुड इभिनिं बाजै सना होनदों आरोना गुड इभिनिं आगै आंनि बोसोनाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ सिंगेल बय ओमफ्राय जोंहा नोजोरा कमेन्ट रं आदसा कमेन्टआनो जालायबाय नामा ओमफ्राय अबिनाशा नोंखौ र' होनदों नोंखौ र' होनदों आरोना ओमफ्राय अबिनाशा मा होनदों गुड होनदों आरोना नोजोरा सोमखोराथ' लास्ट सोरखौथो लास्ट वार्निं होखो नों होनदों आरोना नोंखौनो होदोंमोन आं नोंखौ ओमफ्राय दिंगाया नामा दिंगा नोङो ओमफ्राय जोंहा सिंगेल बया मा होनखो मा खबर बाजै बिके होनदों ना खबरा मोजाङानो आरोना बिदिनोसै आरो मा बुंबावनो ओमफ्राय नोजोरा मा खालामदों आं नों होनदों आरोना आंथ' मिथिलालै मा खालामदों ओमफ्राय नों खालामनायखौ नोंसो मिथिसिगोन आरोना दिंगा अना सिंगेल बय लाइक दान बिके डार्लिं बोला थेंक इउ सिंगेल बय लाइक होनायनि थाखाय आरोना ओमफ्राय नोजोरा अके बाय बाय दहाय बिदि लिरनानै आरो बाय बायबाव आरोना दान थांसैलाय एबारबा ना ओमफ्राय अबिनाशा फिनखौ फिनखौ माने र' माथो रोंखायो माबा एमबि गैला साननानै सोनोसो रेडि लालायदोंमोन आङो माथो एमबियासो दङ ओमफ्राय नेटआ माबासो प्रब्लेम जादोलाय दिनै ना गोबाव थालायबाबो माबाया फैबावलायालै लाइना फैबावलाया आरोना लाइनाबो बार खोलो खोलो बारथारदों बिराद मोजांनो मबाइलाबो रेजें बुस्थुआव दोननानै दुद्रुबाय थायोलै मिनिथावथावसो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय नोजोरा मोनदोंना आंथ' जेबो लिराखै गाज्रि पस्ट नोंहालाय गाज्रि पस्ट लिरनायखौ होनाखै आङो नोंलाय मा नों गाज्रि लिराखैना नोंलाय मोजांसो लिरदोंना लिरनायखौ होनाखैना आङो ओमफ्राय सिंगेल बया मा होनदों जोंहा हा लाइक
होबायल' थेंक इउ आरो नाल नोङो लाइक होबा न' थेंक इउ लाइक होबाल' थेंक इउ होनदों आरोना जारलाहाय आङो होनखायोथ' सिंगेल बया आगैसना ओमफ्राय माने दासो आन्दायलायबायलै माबा ओमफ्राय नाव दिंगासो होनदों आरोना दिंगासो दिंगा आरो नोङो ना नाव नाव बेबो नोंनि आइया माबा नामा मा होनो आइया आन्दायलायबायलै नावा दिंगासो आरोना नोङो ओमफ्राय नै मा होनदों बिदिब्ला मानोथो लास्ट बिदिबा मानोथो लास्ट वार्निं होखो नों होनदाना बुङासै खोनासंथारनोसै आं होनदाना है आङो मेसेज डिलिट खालामनायखौसो रागा जोंनायानो ओमफ्राय जोंहा नावा जेबो नंला दे जोब्बाय खालामखाबायानो दासो नाव सापर्ट होनोना सापर्ट जरा बाय बाय अके गाज्रि दा मोनसै आंखौ होनदों गाज्रि मोना मानो गाज्रि मोनो आरो माखौ गोलै नाव दिंगा ओमफ्राय जोंहा कमला आब' जायासै माथो आब' ओंखाम सङाखै नामा होनदों संथ'वाखै आगै एलबि दोनबासो माने दसे थानानै संगोन आरोना एलबि दोनखांनानै ओमफ्राय जोंहा नाव दिंगा नोंनावबो मा होनो आइडि दंबा हेफाजाब होदोब्रा अननानै बिबाजैखौ मोननै मोनथामसो दंबा दिंगा आगैसना अनथाराहाय गावस्रा नायफिनथारा एकदमथार एबार माबा लिरलायबाय नोजोरा मा लिरदों इउ ब्लेक अके बाय बाय ब्लेक जाला नै जेबो जाला अन दाना थेंक इउ अन थानायनि थाखाय आरोना नैखौ लानोसैलै आं सोरनिबा एकदम रेडियाव थाखायो ओमफ्राय जों सिंगेल बया फैफिनबाय नामा ना
आं ओरैनोसो बुंदोंलै बाजै बया मोनबाय नामारा होनदों। बया मोनालाय मानो बया मोननो जेबो नङा। सिंगेल बय आगै जेबो मोनाखै मा मोननो आरोना इदिखौलाय। नाव मा नाम लाखो दिंगा आगै सना। लेक खालामबाय दे आच्छा खालामबाय दे आं दे अरजाया नोंनि गोसोसै आरोना। नोङो बेखौनो नागिरखादोंबालाय बोरै खालामनो मोनगोन आरोना। ओमफ्राय सिंगेल बया अके बाजै बिके आङो दुगैनि दे होनदोंना दासो फैदों डिउटिनिफ्राय होनदों दे दुगै सना दे। ओमफ्राय जोंहा नै नावा गाबलायबाय दुखुआनो खारासै दां सिबाय दिंगा आगै सना। आं नोंखौ मा बुंखो दालाय मा बुंनांगौ जेबो बुङाखै। नोंलाय मा बुंनांगौ जाखो नों जेबो बुङाखैलै। दिंगाया उन्दुगासिनोलै थेंकिउ। नाव बेटारि गैया बियो सुइस अफ जानोसै। रिंदों फिसाला लाबाय थादोंमोन ना मबाइलखौ। दिंगा गाबदों सिबाय ओमफ्राय दिंगाया बाजै होनबाय आरोना। दिंगा एसे अनदोब्रा आंखौबो सना अन होनदों आरोना। नाव ओमफ्राय जोंहा नावानो अन थाबायना ओंखि होनदों आरोना। थेंकिउ।
ओमफ्राय जादों माबा नेम बाजै जिउ सनादो नाम नाम बाजै जिउ सना होनदों आरोना ओमफ्राय मा ओंख्रि संखो बाजै होनदों आरोना ओंख्रिखौ संथ'वाखै दायो मा ओंख्रि संनाय जायोथाय मिथिला आरोना मा ओमफ्राय मानो मानो माने बोरैमोन दासो रोंलायलांला दे ओमफ्राय मानो होनोमोन ओमफ्राय एलबि होनायखौ नों नुवासै ओमफ्राय दिंगाया मानदे जा फन हरदों आदाया नोजोर खोमानो बेनो हरदों ओमफ्राय दिंगा अन होनदों आरोना दालाय कारेन्टआबो फैनाय नङाला दोंलै जारलासो सामफ्रामबो मा बुंबावनो आरोना बिदि टाइमाव थाङो आरो ओमफ्राय जादिनिया मा होनदों मानोबा नोंखौबा बाजै होनदों आरोना ओइ आंखौ रागा जोंदो सानदों खोमा आरोना आङो गाव मेसेज डिलेट खालामनायखौ बुंदोंमोन नालाय ओमफ्राय दिंगा अन होनदों आरो ओमफ्राय जेनेबा मा होनदों खोनायाखै होनदों माने दिंगाया जेबो नङा दे होनदों आरोना जेबो नङानो होनखाबाय जेबो नंला नाव लाइनबो गैया माबो गैया जारलासो दिंगा अन लाइना गैया रे लाइना गैया नाव मा होनदों बाजै दोनदो ओंखि होनदों आङो दोननोसै होननानै खुगा सिं जाबायमोन आरोना ओमफ्राय बिनासा मा होनखो जयेन खालामनो बुं रिटार्न बेखौ मोनगोन र' जयेन खालामनो बुं रिटार्न बेक मोनगोन बुं होनदों आरोना नोंजों जयेन जानो थिननो नामा अबिनास ओमफ्राय नावा मा होनदों
बेस्रा टेनसन जाबाय खोमा होनदों आरोना मानोलै ओमफ्राय अबिनाशा मा होनदों लिंक फैबाय होनदों आरोना लिंक फैबाय स्कुलनि मेसेज फैलागासिनोलै लिंक फैबाय होनदों ओमफ्राय नावा मा होनदों आदा एसे टेनसन जाथों खोमा होनदों ना जादों खोमा होनदों ओमफ्राय नोजोरा मा होनदों वार्निं होनायखाय दुखु मोनो बुं खनसे प्लिज आं बुंखांबायना दहायनो बुंखांखाबाय आं ओमफ्राय जोंहा नावा मा होनदों जेबो नङा बाजै होनदों आरोना आं दहायनो खिथाखाबाय ओमफ्रायो दिंगा मा होनदों दिंगा जेबो नङा बाजै होनदों आं दहायनो थुद्रुबाय थायोलै मबाइला अबिनाशा दिंगा ओमफ्राय बाजै नोंबो साहा लोंनि दे होनदों ना आंबो साहा लोंनि दे होनदों दे लोंदो दे आंबो दोननोसैसो नै ओमफ्राय र' दे नोंनि गोसो आरोना मा खालामो ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनदों अबिनाशा अके थेंक इउ होनदों आरोना अबिनाश अके थेंक इउ होनदों ओमफ्राय दिंगाया मा होनखो थेंक इउ अबिनाश अके थेंक इउ ओमफ्राय अबिनाशा मा होनदों दोना जाम्बि दसेन दं होनदों आरोना र' बाबा र' प्लीज माने क्या मामा को 90 तक रख yes yeah क्या yes Halo logoper soर दङ दे दसे रायलायबावनोसै आरोना मारै दङ अबिनाश हेलौ बेटा होनदों आरोना बेटा खारलांलायबाय आरोना थांलायबाय ओमफ्राय दिंगा बोरो राजा होनदों राजाया फैनानै खोमायाव माबा रायलायनानै खारलांलायबाय दे लोगोफोर एसे रायलायदो आरोना दा सोंहरगोन आं खोन्थाहरनांगोन दा बेखौनो आङो दहायनो खिथाखाबायना दहायनो फार्स्टआव दोनखाबायना आङो मेसेज डिलिट खालामनायखौसो आङो माबा दुखु मोनदों होननानै जेबो नंलाना जाबायना थांबाय गैला जोब्बाय दे नोंखौ आरो आङो खालामबावगोन जानो गिनानै आङो
बुंनाय जादों आरो ना थ' दुखु मोनदोंबा सरि ओमफ्राय नाव होनदों आरो ना ओमफ्राय माख्रा दख'ना गोमोब्लासोबो गोमो आया आं बिदिखौ नायलायासैलै जेखौ मोनदों बेखौनो होनदों र' दख'ना गोमो ब्लाउसआबो गोमो जा हट आच्छा नुखायो नोंखौ बाजै गोदान होनदों ना बाजै गोदान माने बुजियासैलै आङो बाजै गोदान लिरनायखौ आङो आच्छा गावदांसो आंलाय गोदानसो Oh my god बिदि जायो आंना उनावसो गोसोखाङो सरि मिनिजानो दाना गोदान आच्छा गावदां आङो मा होनो जि बुस्थुआ मोखाङावनो थाबाय बेखौनो गानबाय आरोना ओमफ्राय अबिनाशआ आंनि लाइफआव फै दसे भिकेन्ड आच्छा खैथायाव होयो नोङो अबिनाश खैथायाव होयोमोनबा नोङो ओइ दाखालि आङो खनसे नुहांदोंमोन ओमफ्राय आङो बिजियाव दंमोन ना ओमफ्राय आं बावफिनबाय आरोना टाइमखौ एसे खिथाबा मोजां जागोन आरो ओमफ्राय नोजोरा बेबो नङा बावसो आरोना बेबो नङाबा ओमफ्राय माथोबाव आरो मा दंबावो दे बेबो नङाबा बेनो आङो रिजन खिन्थाखाबाय आरोना ओमफ्राय नाव जेबो नङा दे होनदों ना नावा बिदिया जाखायो होनदों ना आंबो होनबायलै जेबो नंला जोब्बाय खोन्थाखाबाय आङो फोरमायखाबायबो आरोना ओमफ्राय दिंगायाव होनदों ना ओमफ्राय MB फैदों हा थेंक इउ MB आंजों बिसुना फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंनाव दिंगा साहा लोंनि दे बाजै होनदों दे लों दे गाइखेरनि ना लाल साहा जाखोलै दिंगा गोथावलाय हारसिंल' लोंबाय थायोदोंलाय हारसिं लोङो गावहा बिबाजैखौ गारनानै ओमफ्राय जा MBआ लाइक दानदों थेंक इउ MB लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जा दिबंकरा मा हा हास्रायानो मिनिबाय आरोना दिबंकर ओमफ्राय बाजै दिंगाया मालै बाजै होनदों आरोना आरे भाइ बुंबायनो आङो नोजोर बुंबायना जेबो रिजन गैया बेनोमोन गैला जोब्बाय आंबो बुंखाबायना गैला खिथाखाबाय माबा ओमफ्राय चार्जिं गैया मा होनगोन दोनदो बासैनो आरो गावहा साहाखौनो लोंखायाखै खोमालै गावो नोङो दिंगा साहा लोङै थाथ'दोब्रा दसे ओमफ्राय जोंहा दिंगाया बाजै होनदों ना ओमफ्राय दिबंकरा लाइक दान होनदों थेंक इउ दिबंकर लाइक होनायनि थाखाय ना लाइक देने के लिए दा ओमफ्राय जोंहा मा होनदों दिंगाया दा होफिन होनदों आरोना आयौ खैथायावलै आंहा नोंनियावबो थानो सोलाबथारासैलै जारला जाथारबायना आन्दायलाबायसोनिखौ जेनखौबा आङो लाइकखौबो नागिरबाबो नुबावासै आङो ओमफ्राय नोजोरा दोनदोलै ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनो बुंनोसै थारसां फुदुंनो
फुदुंनो थांनो आरोना दे फुदुंहैदो होमबालाय दे ओमफ्राय दोनदो होनदो आरोना दोनथ'दो बाजै दे आदसा फुदुंग्रोदो नोङो दे होमबा आयौ साहा फुदुंनायावबो नै साइडआव ओरैहाय दोनजायो माथो बिदि दोनबाय था लिरनो सोलाबाबाबो दिंगा आंबा बिदि दोनैसो ओंखाम संनो लायो ओमफ्राय मानसि खमायदों होनदों आरोना दोननाया दोनखानांसिगोन आङो मानो होनोबा ग्रोब जाथोंसै नामाथाय ना 6:30 होमबा दोननोसै नामा आङो ना 6:30 जाबा आङो माने दोननोसै आरोना ओमफ्राय कमला मानखो बाजै होनदों आरोना मा जाखो बिबोनां ओमफ्राय अबिनास बिदि नायबाय नामा ओमफ्राय माख्रा ओइ बाजै सना दासो गोदान नुनाय दख'ना गोमो ब्लाउसआबो गोमो जा हर नुखायो नोंखौ होनदों नंगौना ओमफ्राय जा अबिनाशा दोना होनदों आरोना ओमफ्राय दिंगाया दा होफिनदो होनदों टाइमानो गैला आंहा दायो होफिननो टाइम गैला फिसालाखौ लेखा फोरोंनांगौ ओंखाम संनांगौ ओमफ्राय अबिनाश दोना होन खामायनो दंबा हो दोना हो दाना खामानि दंबा दोन हो नोङो साहाखौ फुदुंदो होमबालाय दिंगा सोलाबाखैबा आरोना ओमफ्राय दिंगाया मा होनदों माख्राया मा होनदों मिनिबासो गोसो होना आराम मिनि बाजै सना मा मिनिस्लुबाय थायो होनदों आरोना गोसो होनानै मिनिबाबो एखे माबायोना बांद्राय जागोन आरोना एसे हमथानांगौ जाबायना माखौबा मिनिनो ओंखारबाबो ओमफ्राय जा दिंगा प्रमद बिके बाजै लाइक दान थेंक इउ प्रमद आंनि एडमिसनाव फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जा नाव दिंगा अबिनाश दाना दोना होन आदसा फरायखांबायमोन नामा नाव दोनदो ओमफ्राय नोजोर दोनदो गासैबो पस्ट गैया दोनदोलै होनदों दिंगा ओमफ्राय जा माख्रा आरोना हमथाना थाबा गेस जागोन मिनि गोसो होना होनदोंना आदसा मिनिनायखौ हमथाबाबो गेस जायो नामा जारलासो आं मिथिफेरामोन दे माख्रा ओमफ्राय जा नाव दे लोगोफोर सोर दङ आरोना माथो ओमफ्राय जोंहा कमला मानखो नोंगौ बाजै नोंगौ मिनिनायखौ हमथाबा देहानि प्रब्लेम जायो होनदों नोंगौ नोंनाया मिनियो आङो जेनेबा ओरैनो दायो एलबि होनायखायसो आं बेयाव माने एसे हमथानांगौ जाहैबाय आरोना आङो ओरैनो मिनियो माबा एलबि होयि टाइमाव आरोना मिनियो आङो ना ओमफ्राय माख्राया मा होनखो बाजै सना नोंना बेटाया बेसेबां देरखो बेटाया आंना क्लास 1 मोनलायबाय आरोना देरबाय माने नाव
मोजां कमला अ नंगौ नामा बाजै होनदोंना नंगौ माने एसे बिदि स्क्रिनाव बांद्राय नोङो गोसो होनानै मिनिबाबो उसुबिदा मोनो आरोना थ' बेखायनो एसे हमथानानै मिनिबाय आरो ओमफ्राय जोंहा दैमु फैदो आरोना आबैखौ दिनैबो लोगो मा होनदों आबैखौ दिनैबो लोगो मोनबावबाय आं होनदों आरोना अ नंगौ ना ओमफ्राय माख्रा माख्रा मा होनदों अके नेक्स्ट प्लेनिं माब्ला बाजै सना फिसाजोखौ माब्ला नागिरगोन होनदों आरोना बिदि जेबो प्लेनिं गैथ'आ आरो जेबो सानथ'वाखै आरोना बिदिनि ओमफ्राय नाव दं आरोना दाबो अन थाबाय थानायनि थाखाय आरोना दिनेशर फैदोंना बाजै सना मा खालामदों होनदों आरोना मा खालामदों मा होनबावनो आङो ना आङो एलबि होदो आरो बिदिसो होनो आङो ओमफ्राय नाव दाबो दं आरोना दिनेशर थेंकिउ आंनि एलबि सुना फैनायनि थाखाय आरोना लाइक होआखैबा लाइक होदो सुइस अफ जालायबाय नै मबाइल गंसेया नुबावला दिनेशरा मा होनदों जागोन बाजै सना होनदों आरोना भितर होनदों आरोना लाइकखौसो बियै लाग्रायो आंना ओमफ्राय जोंहा मा होनदों नेक्स्ट प्लेनिंआ माब्ला बाजै फिसाजो होनदों बेखौनोथ' आं होनखांबायना जे माने जेबो प्लेनिं गैथ'आ आरोना खालामाखै सासेयानो मोजांलै फिसाला मोनखाबायना खथ' मोजांनो ना ओमफ्राय सासेयानो दोनथ'बाय होनबा होनबाय आरो सासेयावनो दोनथ'बाय नाव उन्दुलायसिबायना नोजोर दे होनदों आरोना दे दोनदो आदसा दिनेशरा मा होनखो बाजै नोङो सिन्दुर लायाखै माथो सिन्दुरखौ लादोंमोन ओमफ्रायो सिन्दुर फुननायनिबो माबा खानायाव फुनबाबो खानाया प्रब्लेम जायोना थ' आङो बेखायनो फिसाल' थुयो आरोना नै इयाव ओमफ्राय मालाय मा होनो हासबेन्डआबो थुवाबाबो जेबो प्रब्लेम गैया आरोना थुवा ना बारा सोमोन्दो गैया बेहाबो बिदिजों ओमफ्रायो जोंहा नावा मा होनखो आइया माख्राया मा होनदो थोद सासेयानो जायो नामा थाब प्लेनिं खालाम राजाया देरबा लाजिगोन होनदों आदसा
नंगौ नामा होद आं गिबायलै हस्पिटाल लांनो थांनो ओमफ्राय इनका मा नामलै हाय या गाल हाय गाल बोला ना मा नामलै देखा ya kata itu besar aja TV orang-orang ini mau bilang pada ini mana bilang nah baik kalau dia ikan dah raga jadi le ingka ओमफ्राय जोंहा मा होनो आंनासो कमेन्टआ मा जाखो इंका माने अ माय गॉड क्या कर रहा है kayak mana awal muda bukan sih siapa yang ke awal muda sampai jadi nih suara mana apa saya ke mungkin bahasa Indonesia apa saya ke Indonesia हाबा जायाखै बायदि नंदों आं बाजै सना दाना हाबा जानायसो आगै फिसालायाबो देरगुलायबाय आगै सना ओमफ्राय जानाव ओमफ्राय प्रमदा मा ओंख्रि बाजै बिगियान दाना कमेन्टआ सांना दावखोखो ना मारै जाखोलै जारलासो खालामनानै होबाय दे आन्दायबायना आंहासो अरे करो कहा गया था Hai, kemana anda benda tinggal ke sampai obinasa call tin ओमफ्राय जोंहा tinggal kemana थांबाय खोमालै लोगो ओमफ्राय सन्जया डिस्टार्ब जाबाय नामा होनदों ना सन्जया tinggal मानगो ओमफ्राय आनन्द फैदोंमोन ना अके हायाखै नामा नों अखा हायाखै नामा नोंसिनिखै आब' होनदों ना ओहो अखा गैथ'आ आगै ओमफ्राय बारा बारदोंमोन आरो ना दसे ओमफ्राय नै अखाया गैथ'आ आरो ओमफ्राय दिंगाया अके होनदों ना ओमफ्राय दिंगाया मा होनदों जोंहा दोनदो बाजै होनदो आरोना दिंगाया नोंबो बिदि होनबाय थानायखायनो बेबो चान्स मोनलै साला ओमफ्राय बिनासा बाय बोला अके बिनास बाय सन्जय नोङो बबेनि आब' होनदों आरो ना आङो मा होनो बङाइगावआव थायो आरो ना आगै आंना गामिया पानबारि आरो ओमफ्राय जोंहा बिरफुङा मा होनदों हेलो भाभी क्या कर रहे हैं अभी बोला अभी कुछ नहीं कर रही हूँ मैं एलबी दे रही हूँ तो नाव जेन नोंना फोन फैदों हा पता नहीं कौन है इसको बाद में देखूंगा मैं कौन कॉल कर रहा है जो भी हो सोरूंगा नहीं मैं अबिना सामान दें बाय बोला बाय नाव ओके माक्रा मान दें ओय बाजै नोङो बोलो गोराखा लादो रानि सासेबाव नायना गोरियानो रानि मोनगोनबो नोंनाबो आङो गिलायलांबाय आङो माख्रा नांनाया नांगौ आरोना हिनजावसाफोरखौबो मानोना ओमफ्राय जोंहा अनन्त मा होनदों जोंनिथिं अखा हागासिनो होनदों आरोना हासोगारदों नामा अनन्त अखाया नोंसिनिखै जोंनिखै दहाय ओरैबादि गरममोन बाब्रे थानो हायाखै आरोना दासो बार बारना होबाय आरो ओमफ्राय जोंहानाव दोनदो बेबो सोदों एखे द'आ ओके
ओमफ्राय कमला मानदों जा गिमारबाय नामा आब'आ हस्पिटालाव थांनो होनदों आं हस्पिटालाव थांनो गिबाय हस्पिटालाव थांबानो लोमजायो आंखौ खर' सायो फिसालाखौनो लोमजानायखौ लांनो हाला आरोना फिसालाजों थांफाबानो उल्था आंहासो लोमजायो बारबाय माथो सयताना आरोना नुदों गासैबो नों आंजों सापर्ट होबाय दोननोथ' नागिरबायब्रा इखौलाय मा सोर सापर्ट होनो मालाय बेहा साहा फुदुंनानै लोंनो नागिरनायखायसो दोननो थिनदों दा iya mah लोगोफोर सोर दंमोन आं एलबी दोननोसै आरोना कौन है अभी मैं एलबी रखती हूँ गाइस बाय बाय सबको अविना साहा tinggalबाय आयौ tinggalबाय दोननो र' जांख्रिखां फैदोंमोन आरोना गोजोन मोनाबिलि आब' नै आंनि लाइभआव आच्छा नोंनि लाइभआव दसे फैलायबाय होनदोंना थेंक इउ जांख्रिखां थेंक इउ भेरि माच दे लाइक होना होदो आगै जांख्रिखां ओमफ्राय जोंहा माखाराय मा होनदों गिना गाबबाय नों बाजै आदा बेयावनो मोनगोन नों र' गोरोन्थिया मोनगोन नोङो पजिटिभफ्रा गोरोन्थि खामानियाव नाम्बार 1 खा होनदों आरोना नंगौ नोंनायालाय खिन्थु ओमफ्राय फैनाया बाय दिंगा बाय होनदोंना बाय दिंगा बाय ओमफ्राय जानानैथ' मा होनदों ओंखाम जाखांबाय नामा आब' होनदों जाथ'वाखै आगै सङाखैनो जोङो मोनायाव 9:30 10ता जायो आरोना जानाया माने गथ'फ्रा लेखा फरायो नालाय ओंखायनो ओमफ्राय जोंनाव जांख्रिखाङा मोनदों लाइक होबाय आब' आं होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जांख्रिखाङा अके अखा हायाखै नामा नोंसिनिखै आब' होनदों ना अखाया हायाखै आरोना हानायालाय बारसो बारदोंमोन दसे दहायो ओमफ्राय मोफ्लामगासिनो दङ खिन्थु अखा गैया आरो ओमफ्राय जोंहा आङो आंनिया मबाइला मा जानानै
आं नोंखौ मोजां मोनो ना मा जाखो बेलाय रय आरोना थैंक यू अनुपम मेरी एलबी स्ट्रीम में आने के लिए अनुपम क्या बोला यू आर फ्रॉम बोला फ्रॉम बङाइगांव आसाम है लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज कौन कौन लाइक नहीं किया या फिर एलबी रखने वाली हो तो इसलिए बोल रही हूँ मैं सेम टू यू बोला अच्छा ओमफ्राय फैदो बायदेव बोला ना सेम टू यू बायदेव बोला अच्छा sini mana bu sini ayu gini sih pasta sudah sebentar ya bawa saya balik ini hey komala mana teh abo now kamani dong ba don abo dana sonan dana abo nggak mana